आखाइ खबरै हेलो टाइमा 10:20 बारबाय नाथाय जोंनि गोसोआ बारथ'वाखै आं बेखौ मिथिगौ सोरबा फिसा उन्दै गोनाङा थांबाय जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया अनेक खोथा थायो गथ' गोरलै थाबा औ जाजोबगोन दिनै आङो एखेबारे बिराद खुसि आरोखि मा खिन्थाल' आंनाव 100 दिन रोजाबबाबो मेथाइया जोबा आं लिरोबो खनोबो आं सिङाव बिसिबां फाग्ला सायाव बेनि थिनबा गुन फाग्ला आरोखि औ आरोबाव जिखुनु बयबो गोजोनै थानांगौ जेसे गिदिर दुखु दाहा टेनसन थाया मानो मिनिनानै रंजा बाजा था औ आरोबाव Everybody has problem in our life. बयहाबो दुखु दं, प्रब्लेम दं। नंगौ नङा? सेंग्रा सिख्लाफोरनाव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि प्रब्लेम, साख्रिनि प्रब्लेम, थाखा फैसानि प्रब्लेम, बा माबा मोनसे प्रब्लेम। आं होनखायो सेंग्रा सिख्लाफोर सिंगेल बुस्थुआ डेन्जार। तालिया पावारफुल बुस्थु सिंगेल হয়ে থাকে সদায়। Shantu sabi san okole kene kwa san the most powerful in the world is the sun is single that means you are also single that means you are powerful you can heal you can burn you can fire everything ओंखायनो ब्रेक आप जानायखौ दुखु दाजा ओंखायनो ब्रेकआप जानायखौ दुखु दाजा बान्दरमाया जाबो सुन्दरमाया आसबो नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन आरोखि आक्रमण दा मादैमोन बेवाइफोर नोंसोरखौ नुनानै बिराद गोजोननाय मोनदों नोंसोर न'खरनि आलारि बाथिफोर बायदि ओंखायनो बिहामजोखौ बुनो नाङा फिसाखौ बुनो नाङा आरोखि औ बे गाहायाव थांबावनांगौसो जिखुनु बिसि फिसाय नांलायनाया जायो दा नांलायनो नाङा बारा हमथानानै था आरोखि ओइ मा सारादु फैनाय बायदि सिरि सिरि थायो सोरबालाय सोरबा सोरबा बे सारादु नामा दिनैनि बे देंखो मुलुगखौ देंखो मोनाबिलिखौ 50 सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ नैबे कालचारेल नाइटखौ लानायनि खारनानो जाहैबाय नों आरो आं जों बयबो खौसेयै फै रंजानि होननायसो आं औ दा बेयाव नों सारादुआव फैनाय बायदि गाबहां माहां थाब्ला बोरै जानांगौ सार नंगौ नाङा This is not saradu oh We're gathering here for our entertainment tonight. बिदि आरोखि बुस्थुआ जों सुबुं माहारिफ्राल' मानसि जाथियाल' मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ इसोरजों भगबानजों होजादों जिब जुनारफोरनाव बे गोहोआ गैया Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. जिब जुनारफ्रा मिनिनो हाया रंजानो हाया जुदि नों मासे मोसौखौ होनो ओइ मोसौ दानो नोंनो आं 10 लाख होगोन एसे मिनिस्लुसाय होनबा मोसौ मांगोन ओइ बिदि होनगोन आंना होमब्ला मिनिनो हाया बेस्रा मोसौआ जुदि नों मैसोखौ होनो ओइ एसे मिनिस्लुलाय मैसो दानो नोंनो 20 लाख होगोन आं होमबा मैसोआ मा होनगोन ओरैसो होनलाबायगोन आरो बोरमाखौथ' दा होनखा दा बादजों नोङो बोरमाखौ होनबाय ओइ बोरमा आं नोंनो 50 लाख होनोसै खनसे मिनिसाय होनब्ला मा होनगोन बोरमाया मा ओइ ओइथ' हानाखि हो दंनाय आखाइ खब औ बावदो होननो थारमाने फुसुरै खमथारनाय
जिब जुनारफ्रा मिनिस्लुनो हाया नों आरो आंहा हायो दा नों आंहा मिनिस्लुनो रंजानो हायाब्ला थारमाने कि खथा खवा हल थारमाने फुसुर निसिना हयग मन्टु आरोखि मन्टु आरोखि मानुटु नय डांगरिया ओइ आं एसे मोनसुरिया खुम्फु लाफ्लांदों नालाय हाइ स्कुलाव फरायबा एसे बाब्राफ्लाङो आरोखि एखेबारे जोफ्रांजोबनो नागिरो आरोखि ने बेनो सर' जानानै थादों आरोखि बुलायनाया माने एखेबारे थांनो नागिरो आरोखि आइ एम सरि माने बाब्राफ्लाङो आरोखि खमा हो अयबास माने हेबिट माने निमाहा हो सब পাহৰি যাব পাৰিব কিন্তু হেবিট এই অভ্যাস বস্তুটো পাহৰি নাযায় অকলে হৈ যায় আর কি না দে মানে आङो कलेज फरायब्ला बे खनलाबायोमोन एसे रंजानो डायलग होलाबायोमोन बेनो सर' जानानै थादों आइ एम नट प्रफेशनेल सिंगार एक्चुअली माने आंहा सारेगामा रोङा आङो माने सारेगामा गैया आंना गान खननाया लिरो खनो सुर होयो आरोखि अननानै क्षमा खालाम उदालगुरियाव आं गान खननो गियो आरोखि मानो होनबा देयर आर मेनि सिंगार्स प्रफेशनेल सिंगार्स आरोखि बिदि अननानै क्षमा खालाम आं गियो उदालगुरियाव खननो आरोखि गैयाबाबो 50 जननि बारा सिंगार दं आरोखि उदालगुरियाव दा आंना खननाया जायो जाया जों खोथा गैया नोंसोर रंजानांगौ आरोखि बेसो कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो